दा बिफाया मोजां मोनग्राखायनो रावबो नागाराखै सोरबा नागारनानै थांदोंबा बिसोरो माखासे दस्रा पार्टिनि माने मोफ्लाम होनायाव प्रलबन होनायाव थांनाय जादों सोरबा सोरबा आरो बेक्तिगत माने माखासे उसुबिदा थानायावबो हयथ' बिथांमोनहा माने बै जाय सरकार खालामनाय पार्टि बे पार्टिनिफ्राय माखासे मुलाम्फा मोनगोन होननानै साननानै माखासे थांदों खोमा आंहा बेवहाय बुंनांगौ खोथा गैया दा जायफ्रा जोंनि पार्टिखौ नागारनानै थांदोंमोन बिथांमोनहा गासिबो फैफिननायनि थाखायसो बिसोरो दा हामलायगासिनो दं दा बेखौ जोङो लासैनो लाबोगोन जायफ्रानोखि फैनो नागिरदों जाय एखेबारे बेक्तिगत सार्थनि थाखाय थांदों माने गावनि उसुबिदानि थाखाय नङा बिसोरखौ माखासे जोंनाबो कर्मिफ्रा मोनबा लाबोहोआ बेबायदि माखासे दं माने साफा सानै बेक्ति दं आरोखि थेवबाबो जोंनि कर्मिफोरनि सायाव बेयो सोनारगोन आरो गोनांथार मेल जानानै थांदों बेयाव रिसाफल मोनसे मिटिं बेयाव नोंथाङाबो बिपिएम सासे गागि दैदेनगिरि महरै बाहागो लाफैदों नोंथांनि नोजोराव माबायदि मोनदों बेनि जिहेथु ना आं मोजां मोनदों धन्यबाद गामाखालि बिदि लिंनाय जायामोन प्राइमारि कनभेनसन जानायाव लिंनाय जायामोन एबार माने आं रायजोनि आरो पार्टिनि खाथिसिन आं साबफिननो हादों होननानै आं सानदों नैबे 5 बोसोराव जेननानै थानायावनो आं जोंनि कर्मिफोरजों खाथि सम्पर्क लानानै खामानि मावनायनि खाबु आहा जादों सिगाङाव आं देरहाबोबाय थादोंमोन नालाय माने पाब्लिकजों जानाय जायो आलदा खिन्थु कर्मिफोरजों एथ' माने माबायाव बेबायदि एटाचमेन्टआव थानाय जायाखैमोन खिन्थु नैबे 5 बोसोराव आङो जोंनि कर्मिफोरजों एटाचमेन्टआव थानो मोनदों आरो आं मोजां मोनदों गोजोननाय मोनदों दिनै रिसाफेल जालांबाय रिसाफेलाथ' बेनो सोरबा गभर्नमेन्ट माबायाव अनुस्थानाव मेम्बार जाहैबाय दा हाग्रामा महिलारि बिथांनि जे प्रिन्सिपाल जे सासेया मोनसेल' पस्टआव थानो मोनगोन वान मेन वान पस्ट होनबाय नालाय दा बेखायनो एंगारनांगौ जादों सोरहाबा बे हिसाबैबो कनभेनसनाबो जाखायाखैमोन बे खाबुआवनो स्पेसियेल कनभेनसन मोनसे जानानै थांबाय आरो दा बिथांमोना गावसोरनो गावनि बडिखौ थिग खालामनानै लाबाय रिसाफेल खालामबाय सोरबा इनएक्टिभ जादों खोमा बिसोरखौ माने थिग खालामनानै लाबाय आरो ओरैनो बे प्राइमारियाव रायजो राजाफ्रा थिगैनो दंजोबो गासिबो भट जागाफ्रामबो माने मोजां भट हरो बे हिसाबै माने बाख्नायथाव बे प्राइमारिया दा बिदिनो आङो सिन्था खालामदों गुबुन प्राइमारियाबो जाहाथे बेबायदि खामानिखौ मावो बिनि थाखाय आंहा माखासे बिथांमोनजों एटाचमेन्टआव थानानै परामर्श होनाय खामानि मावनायनि दायित्वआ आंनाव थासिगोन